दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मा मेसेज होगोन? दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मेसेजआ बेनो जोंनो दा खौसेथिनि गोनां जादों। बावैसो आं मोनसे मेसेज होखाबाय रायजो राजानि सिगाङाव जोङो मोनब्रै एनडिबि आफादा खौसे जाबाय आरो फैगौ 24 फेब्रुआरि खालि जोंहा मोनसे गिदिर सेलिब्रेसन दङ आरो बे एनडिबिनि थांनाय 34 बोसोरनि जोबथा सेलिब्रेसन बियो आरो बे जोबथा सेलिब्रेसनावहाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बाहागो लाफैनो खावलायदों। मानोना जोङो हैदिनखालिनो डिक्लेयार खालामगोन जोङो पलिटिकेलि बिटिआरआवहाय बाहागो लागोन ना बाहागो लाया, खिन्थु सम्भाबनाया बेनो बांसिन जे जोङो पलिटिक्सआव बाहागो लागोन आरो जोङो रावबो पलिटिकेल पार्टिनि सिङावहाय मार्चआप जायालासेनो जोङो इन्डिपेन्डेन्टलि गेलेगोन। अब्लाबो जोंहा मोनसे अपेन डर पलिसि दङ। सोरबा पलिटिकेल पार्टिया एनडिबिनि कअर्डिनेसन कमिटिजों गोरोबनानै आन्डारस्टेन्डिंआव सिट शेयारिं खालामलायनानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंब्ला बा फैयोब्ला जों बिथांमोनखौ मस्ट वेलकाम खालामगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा दि वेलकाम खालामदों एनडिबि आफादखौ बिनि सायाव मा फोरमायगोन? बिथाङा वेलकाम खालामदों ना खालामाखै आं बेखौ मिथिया, खालामदोंब्ला खोब मोजां। अब्लाबो बियो फर्मेल डिसकासननिसो गोनांथि दङ। मानोना जोङो मोनसे पलिटिकेल हान्जाजों जोङो स्टेक हल्डारफोरा उइदाउट एनि एग्रिमेन्ट जोङो पलिटिकेलाव आखाइ होआ, जोङो एग्रिमेन्ट खालामनांगोन। बिथां वेलकाम खालामनायखौ जोंबो वेलकाम खालामदों, खिन्थु जोंहा माखासे कन्डिसन दङ। बे कन्डिसनखौ जाय आफादा राजखान्थियारि आफादा एक्सेप्ट खालामनो हागोन गोरलैयैनो बे आफादजों जोङो बा राजखान्थियारि हान्जाजों जोङो आन्डारस्टेन्डिंआवहाय एग्रिमेन्ट खालामलायनानै जोङो सिट शेयारिं खालामनानै फैगौ इलेक्सनाव बाहागो लानायनि जों मोनसे थिरांथा लादों। इउपिपिएलआदि एनडिबिखौ जमा गेलेगोन होननानै फोरमायदों, बे बेसेबां सैथो बा बेसेबां नंगौ बेनि सायाव मा फोरमायगोन? गासैबो राजखान्थियारि हान्जा बा सुबुङानो राजखान्थियाव आखाइ होनो हानाय गावबा गाव मोन्थाय दङ। बे गावनि जोनोमनि मोन्थाय, जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बर' हारिखौ सिबिनो थाखाय आवगायबोनाय साफ्रोमबो बर' रायजो राजाहानो मोन्थाय दङ आरो बयबो जौगाहोनायनि थाखाय आखाइ होगोन। नाथाय रायजो राजानिसिम बेनो खावलायनाय जिखि पार्टियानो फैयाथों मानो, जिखि हान्जायानो फैयाथों मानो बर' हारिखौ सिबिनो थाखाय पार्टि हिसाबै नायालासिनो बै बिनायसाखौ सायख'नानै बर' हारिखौ माबोरै दैदेनलांनो हागोन बेखौ बिजिरनानै इलेक्सनावहाय बाहागो लाथों एबा बे मानसिनो कास्टिं खालामथों, बेखौसो आङो आफादनि जानानै कअर्डिनेसन जानानै खावलायनाय थाबाय। ओरैनो नोंथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोननि हान्जाजोंनो सरकारखौ दानो हागोन होननानै नोंथांनि सायाव फोथायनाय दं नामा? साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव सेल्फ कनफिडेन्स थायो। जोंहाबो सेल्फ कनफिडेन्स दङ। बर' हारिया जोंजों दङ, नंखायनो जोंहा फोथायनाय दङ जों एनडिबि गोजा मोनब्रै हान्जाया कअर्डिनेसन कमिटिनि जानानै फैगौ बिटिआरखौ जोंनि सिङाव लाबोनो हागोन एबा खुंथायखौ जोंनि आखायाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। इ ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बरायनानै गोसोखौ माबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोना? सासे मानसिया जेब्ला सोरबा सासे मानसिजों बरायजागोन बे खोब दुबगांथावनायनि बाथ्रा। नाथाय आं गाव दुबगाङालासिनो आं बरायजादों, आं बेखौ दुबगाङाखै। आं दुबगांदों बर' रायजो राजाफोरा दिनै खौसेथिखौ बरायदों आरो आं मिजिं खालामबावदों आफादनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों बर' रायजो राजाफोरा आइ आफामोना जोंनि अनसुलि बिमामोना जेरै जोंखौ बरायदों खौसेथिखौनो बिदि बरायबावथों होननानै आं मिजिं खालामबाय।